Welcome all of you to my channel. Hello, I'm also Boro. Today I will show you how Boro people's occasion of wedding ceremony in the village. Then let's go. खुलुमबाय लोगोफोर नै दिनै जों सुकुश्री बर'नि हाबायावहाय फैदों बिनि गोथार जुलिनि गेटआ नै सुकुश्री बर'नि गोथार जुलि हिन्जाव गोदानखौ लोगो हमसिगोन दा नै हिन्जाव गोदाना जा बिउटिफुल था सुकुश्री बर'नि हाबा गोथार जुलिनि बयबो बोर सास्रि हर नै आलासिफोरा सफैजोब्बाय दा जिरायनो नै हिन्जाव गोदाना देलायदों मान सनमान खालामदों नै मान सनमान खालामगासिनो दङ नै हौवा गोदाननि लागोआ हिन्जाव गोदाननि लागोखौ मान सनमान खालामदों आरो दिनैनिफ्राय जोङो बिसोरजों बन्धनसे जाबाय आंनि फिसाखौ लांनानै नोंसोरो एकदम मोजाङै रायजो जाहैनांगोनलै फिसाफोर दै सैसै खालामनाय नङा दाय दस खालामोब्ला खोन्थाहरनानै जोंनो फिसाखौ दाय दसनिफ्राय जोङो बुजायनो हानाय जोंनो गोहोखौ होफैनांगोन लांनानै आलाय सिलायल' दाखालाम आरो ने फिसाफोर मोजाङै राम रायजो जाहोजाब्लानो जाबाय आरो इसोराव अनथों जोंलाय आरो माथो बोर होनो हानो बोर होग्रा मालाय ओइ सोरबा सासेयासो गोजौआवसो बे समावहाय सिनायथि फोरबोखौ एसेयावनो दोनथ'बाय दा सोरबाफोर दङब्ला उनाव जाबाय थासिगोन दा बेखिनियावनो जोङो फोजोबथ'बाय दायो गावबागाव बेस्टआव थानो हाफिनसिगोन जोङो मा रानदों रंजालि दै रानदों हिन्जाव गोदाननोबो होलां हौवा गोदानखौ नै गांबाय बे दै नै आइजोफोरा ओंखाम राननो रेडि जानानै दङ आलासिफोरनो रेडि जाबाय दा चेनेल नुगोन नोंसोरो गावनि महरखौ होनदों मोजांखौसो होगोन मोजां नुथारदों दा आइनि महिमाखौ होनलाय बाय होनबायलै हाय होननांगौ हाय गामिनि नै दालि ओंखाम लाब्रा गासैबो रेडि खालामना दोनखाजोबदों जाहाथे आलासि फैबा थाब हैनो हायो जाग्राफोरनो नै बेदरा रानगासिनो अमा बेदर ना बियो मोजां राननाया मोजां जायाखै मोजां मिलायना हो खम बारा राननाङा होनदों आरो बेदर राननाया मोजां मिलायना रान नों जायखौ मोजां मोनो बुरजा होगोन नामाहाय बेनो हायो Kalbisi ne? Tadi bilang, kasih bilang.
थावदों दा नै सिख्लाफोरा दे बेदर जानांसिगोनलाय गोथाव गोथावथारनो थावदों ना ओंख्रिया बेदरा थावदों सोराङालाय मा बेदर जायाखै मोनाखैनो गथा आयै जादों लाजिनाङा थावदों दा ओंख्रिफोरा लाजिनानै रायलाया नै सिख्लाफोरा गोथाव जाना जायाखै मादैमोन दे जा ओंखाम जागासिनो नै आलासिफ्रा मा लाबोदों नोंलाय ओंखाम लाबोदों माबे दालि ओइ नै आंनिया बिखुनजो सानै बिहाव सासे थावदों ना आयै दे जा जाखायाखै दा जागोन थावदों ना ओंखाम ओंख्रिया जा नै आफाया जेबो गैया माथो दालि गोजा टेस्टियासो ना नाय हा If you like watching video, do a like and subscribe along with it. Đây vì đang đi sàn đi à, ngồi hơn để gas đi đây. Ngồi giờ mấy anh người đang đi nhà khai rồi. समाय थादों बैराथि सानैखौना गोजा गोजा गाननायजों जा समाय थादों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय माबायदि नुदों ने बिसोर सानैखौ बिउटिफुल नुदों थेंक इउ It's time for the bride to be taken to the groom so her mother is crying unhappily me too and everybody had a few tears in their eyes let's see again nalar kusitar hijau dan laga berat kusitar nah hijau dan berlangsung nah kusi iman kusi karena
Thank you for watching my video. And don't forget to subscribe to my channel. Bye, see you next video.